प्रेस मिटनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोङो थांनाय समावहाय बे बिटिसिनि गणतारफोर गोबाव सम जोङो थांनाय 15, 16, 17, 18, 19 सिमनि बिल मोनि गासैबो गणतार ग्रुप दा बेनिखायनो जोङो दा मोनसे बे बिटिसियावहाय दानि जिटिआर खौ नोजोर लानानै मोनसे जोङो गणतार ग्रुप दाबाय दा दिनै बे गणतार अल बिटिआर गणतार ग्रुपनि मोनसे आफाद जानानै दिनै जोङो मोनसे बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानदों दानो बे समाव नोंथांमोनखौ जोङो बे समाव जों बरायना लादों जोंनि गणतार ग्रुप जानानै बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड एन्ड बुब्लि 24/7 आरो टाइम्स 8 आरो लोगोसे NBN दा नोंथांमोनखौ बे समाव जोंनि बे गणतार ग्रुप जानानै जों बयखौबो बरायना लाबाय दा जोंनि बुंनांगौआ बेनो जे जोङो थांनाय समावहाय बिटिसिनि बिलफोरखौ मोनाखिसै बेनिखायनो जोङो दा मोनसे बिटिआरआव मोनसे गणतार ग्रुप माने बे आफादखौ दाबाय दा बे दानायनि उद्देश्यआनो जाहैबाय जे जों थांनाय समाव जेफोर गाव गावनि थाखा फैसा गारनानै जे बिटिसिआव खामानि मावदोंमोन दा बेखौ मोननो थाखाय जोङो दा मोनसे बा बेखौ दाबिनो थाखाय मोनसे आफाद दादों बे आफादानो जाहैबाय दा दानि जोंनि बिटिआरनि ओनसोलाव मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दं दा बे इलेक्सन जानायाव जोंनि बे दोलोआबो दानि सोलिबाय थानाय जोंनि मानगोनां श्री जुद प्रमद बर' बिथांनि लिडिंआव UPPL पार्टिखौनो जोङो दा सापर्ट होगोन आरो सापर्ट होनानै जाहाथे देरहासार जायो आरो देरहासार जायोबा जाहाथे जोंनि जे थाबोनाय जे लाइब्रेरिस अर्थात जे मोननांगौ बखिया जों बिलफोरखौ जाहाथे मोनो आरो बेखौनो जों खावलायदों आरो लोगोसे जोङो थांनानै थानो थाखाय जों मावनानै जालांनो थाखाय जाहाथे बे UPPL गभर्नमेन्टआ जाहाथे जोंखौहाय मोजां नोजोरजों जाहाथे जोंखौ हेफाजाब होयो दा जों बेखौनो जों खावलायदों आरो लोगोसे बे समावहाय गासैखौबो जोङो बे समावहाय जोंनि बिटिआरआव थानाय जेसेबांसिम जायफोर बिलफोर मोनाखै बे गणतारखौ जों खावलायदों जाहाथे नैबे बिटिआर ग्रुपआव जाहाथे बयबो ज' जायो आरो बेबायदि जोङो जाहाथे जयैनो जाहाथे जोंनि बे थाबोनाय लाइब्रेरिसफोरखौ जों माबोरै मोननो जों बेबायदिनो जोङो आदब खायदा लानानै फैगोन जेरै गभर्नमेन्टफोरावहाय जाहाथे जोङो बिनो थाखाय जों खावलायगोन बेनिखायनो नोंथांमोना बयबो जोंनि बे बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपआवहाय लोगो लाफादो जइन जाफादो आरो लोगोसे जोंनि बे दानि UPPL पार्टिखौनो जोङो जयैनो सापर्ट होनि बयखौबो UPPL पार्टियाव भट होनो थाखाय जोङो नैबे अल बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनि जानानै जों खावलायदों जिहेतु नोंथांमोननि बे मोननांगौ बिल जिहेतु लाइबिलिटिस दंबावो बे बिथिङावथ' राजनितिजों खुनु लोब्बा गैया बे बिथिङाव नोंथांमोना मानि थाखाय मोनाखै मानि थाखाय सरकारा नोंथांमोननि बिलखौहाय होआखै बे बिथिङाव मा बुंनो सानो नोंथांमोना दा बे खेत्रआवहाय जों बेखौ बुंनो सानदों जोङो थांनाय गभर्नमेन्टआवहाय गोबांथार जों रिकुवेस्ट खालामदोंमोन खावलायदोंमोन दा मा खारनाव जोंनो होआखिसै दा जों बेखौ मिथिलिया दा जेखिजाया जोंहा दुखु दङ जोङो मोनोबा मोजांमोन खिन्थु जोङो मोननो हायाखिसै दा बेनिखायनो जोङो आगन्तुक फैगौ समफ्राव जाहाथे बे गोदान सरकारफ्रा जाहाथे जोंनि बे थाबोनाय बिलखौ होयो जों बेखौनो जों खावलायो जिहेतु नुनो मोनदों जे गेजेर समावहाय कर'नानि थाखाय बिटिसि माबाया इलेक्सना बन्द' जानायाव गभर्नर रुल सोलिदों बे गभर्नर सासन समावहाय नोंथांमोननि बे लाइबिलिटिसनि थाखाय नोंथांमोना आवेदनफोर खालामबाय दं नामा सेक्रेटारिजों जोङो बिदिनो खावलायदोंमोन खिन्थु बे समावहाय लकडाउनबो जाबाय आरो लोगोसे नैबे माने COVID-19 बेखौ लानानै
बेबादिनो BTC आवबो फैसा गैया होनना जों खोनादों बे हिसाबै जों बिदोंबाबो जोंनो होनो हायाखै जिहेतु दा सोलिबाय थानाय BTC आव बिसायख'थिनि बार बे बिसायख'थि नोंथांमोना इलेक्सनावहाय थोंजोङै मदद होनो ओंखारबाय जुदि नोंथांमोननि बे कन्ट्राक्टर ग्रुपआवहाय मा डिपार्टमेन्टनि ठिकादारफोर दं बा कन्ट्राक्टरफोर दङ नोंथांमोनहा दा बिसेस करे दा जोङो बेखौनो बुंनो सानदों दाने ठिकादार हिसाबै कन्ट्राक्टर हिसाबै गोबांथार दं बिभिन्न डिपार्टमेन्टआव दं नाथाय जोङो दा मोनसे PW रड्सनि ग्रुपनि जानानै जों दानो जों मोनसे ग्रुप दादों जाहाथे बे PW रड्सनि ग्रुपनि जानानै जों दा खावलायगोन फैगोन गभर्नमेन्टआव जाहाथे जोंनि बे लाइब्रेरिखौ होयो जों बेखौनो जों मिजिंथिदों नैबे BTR कन्ट्रेक्टर ग्रुप दानायनि सोमोन्दै जोंनि आफादगिरियानो माखासे खोथाखौ बुंलांखाबाय दा बेजों लोगोसे आं माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों जोंहा नैबे BTCनि गभर्नमेन्ट जेनाखि BPF सरकारा दिनै फैगौ थांनाय बोथोराव दिनै एनि डिपार्टमेन्ट कन्ट्रेक्सन ग्रुपनो दिनै पेमेन्टखौ लाइबिलिटिस खालामना होनाय जादों दिनै जोंनि न'खर थांनो थाखाय जोङो खामानिखौ मावदोंमोन कन्ट्रेक्टर हिसाबै नाथाय जोङो खुनु धरनाव खुनु रोखोमाव फैसा होनाय जायाखै BTC गभर्नमेन्टआ जायनाखि गावसिनि सोमोन्दो थानाय खाथियाव सोमोन्दो थानाय बेफोरनोल' कौटि थाखा होनानै सानै साथाम साब्रै साबा बुंनो थाङोबा 80 बिजौआवनो साननो हायो 20-25 जन BTCनि ओनसोलाव कन्ट्रेक्टरफोरखौ गेदेर खालामनाय जादों नाथाय जोंबादि फिसा फिसौ कन्ट्रेक्टरफ्रा दिनै बिसि फिसा फरायनाय मानाय जों बहुद आंखालाव गोलैनांदों आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे मानसिफ्रा जोंनि कन्ट्रेक्टर फिसा फिसौ कन्ट्रेक्टरफ्रा दिनै हा बन्दक होनानै जानांबाय सना रुफा फाननानै जानांजोब्बाय दा बिसोर बुंनो हायाखै गोसोआव गाबख्रानायल' दं बिसि फिसाफ्रा दिनै गारि मटर गासिबो हा हु बन्दक होनानै जानांजोबनाय फाननांजोबनाय जों बेखौ नुनो मोन्दों नाथाय बिसिनि सना गाननाय बेखौबो फाननानै जानांनाय जों नुनो मोन्दों दिनै हाग्रामा सारा दिनै बुंनो थाङोब्ला दिनै 15 बोसोरसिमाव दिनै खामानि गभर्नमेन्ट BPF गभर्नमेन्ट सरकारि मावदोंमोन नाथाय दिनै ससे समनिफ्राय बियो गावनि आगदा आखाइ जौ लोंग्रा बेदर जाग्रा मानसिखौसो दिनै मानसि बानायदों थाब-थारा जोंनि गामि ओनसोलाव थानाय ओनसोल कन्ट्रेक्टरफोरखौ दिनै जिखि डिपार्टमेन्टआव जाया मानो बेखौ अननाय गैया अन्थाइ बिखा हिसाबै बिमा बाथुलनि फिसाबादि बानायदों जों दिनै निखावरि जोंखौ दिनै खुनु गथ' गथाय फोरोंनो थाखाय जों सुजुग सुबिदा होनो हानाय जायाखै जोंबो हा हु फाननानैसो गथ' गथायखौ फोरोंनाय जादों दा बेखौ साफ्रोमबो जोंनि BTCनि ओनसोलनि जेनाखि कन्ट्रेक्टरफोर नाथाय बुंनो हायाखै जों गोबां दङ जों बेहाय ओरैनो सर्ट टाइमाव जोङो प्रेस मिटखौ होनाय जादों नाथाय गाबोन अखानायैनि गेजेरनो जों नैबे प्रेस मिटनि गेजेरावनो जोङो लोगो लोब्बा लाफैगोन आरो जों BTC ओनसोलनि बा BTRनि जोङो जेनाखि कन्ट्रेक्टर ग्रुपफोर बिथांमोना जों ज' जाफैगोन जों कन्टेक्टआव दंबाय थायो जोङो दा जोंनि कन्ट्रेक्टर ग्रुपखौ जोङो कनर्ब बसुमतारी बेखौनो जोङो आफादगिरि हिसाबै दानाय जादों आरो जोंहा बरन्दा दादाखौ जोङो बेखौ जेनेरेल सेक्रेटारि दानाय जादों आरो आङो सासे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आं दङ आरो जोङो ट्रेजारारफोर दंखाजोबो दा जोङो बिनि सायाव जोंनि कन्ट्रेक्टर ग्रुप दानाय ओंथिया मा बे ओंथिखौ होनोबा जों थोंजोङैनो दिनै जोङो BPFनि सापर्टखौ गारजोबनानै BPFखौ जोंनो नाङा जोंनो गोदान सरकारखौ नांगौ प्रमद सार दैदेननायाव जों थागोन आरो जों जाखिनि खामानि मावनांगौ मोनफ्रोमबो समस्थियाव बे कन्ट्रेक्टर ग्रुपआ जोङो समस्ति वाइसै केन्डिडेट वाइसै जोङो BPFनि जेनाखि केन्डिडेट बेखौ जों गोसो मोदोमै जिउ होनानैबा जों खामानिखौ मावनो जों थियारि बिनि थाखायनो आं बुंदों दिनैहाय सोरबाफोर जुदि गोनो गोथो दङब्ला बेले बेजे दङब्ला गोनो गोथो सानाजासेनो जोंनि माखासे लाइबिलिटिसखौ मोननो थाखाय जोङो UPPL हान्जाखौ देरहानानै आबुङै गभर्नमेन्ट बानायनानै UPPLनि सरकार बानायनाय परिबर्तन बानायनायनि गेजेरजों सोलाय सोल' खालामनायाव जोङो बे पेमेन्टखौ जोङो लाइबिलिटिसखौ जोङो डिमान्ड खालामदों बे जोङो प्रमद सारा गोरोआयै होनदों जोङो लाइबिलिटिखौ जेरैबाबो जों होगोन खनसेयाव हायाबाबो जों खननै खनथाम जों मेकआप खालामना होगोन कन्ट्रेक्टरनि फैसाखौ हा हु फाननानै बानायनाय खरसा खालामनायखौ जोङो अननाय खालामा होननानै बे खोथा होदों जोंनो दा बिनि थाखायनो जोङो गोसो मोदोमै जों UPPLखौ बोगदारै जों सापर्ट होनाय जाबाय आरो जिहेतु हाग्रामा महिलारिया 17था बोसोराव जाखांनायजों खोब लोब्बा दङ बे 100% आं बुंनो हागोन बेफोर खोथाखौ बुंनो थाङोबा दिनै रोखा गथि जों बुंनो हागोन दिनै 20-25 जन आं माखासे खोथा बुंनाया दिनै साप्लाइआव दिनै माखासे खोथाखौ बुंनो थाङोब्ला दिनै कन्ट्राक्सननि सायाव पेमेन्ट होआखै बियो
दिनै साप्लाइनि सायाव पेमेन्ट होदों बाहाय माखासे माने आगदा आखाइ रानलायनानै मोनजायो जेराव जे जिनिसा माने कौटि थाखानि नङामोन 20 कौटि 25 कौटि 100 कौटि 200 कौटिनि साप्लाइ होदों बे थाखाखौ हरजोबदों जेराव 60-40 होननानै बुङो बिसोर जों बेखौ मिथिगौ गावनि आगदा आखाइनो पेमेन्ट होयो दिनै जों नामखौ बुङोब्लाबो बांद्राय बुंनाय जागोन जों नामखौ बुंनाय नङा नाथाय जोङो आसि बिजौ सानना मोनो जोङो बिसिम 20-25 जनल' मानसि दिनै BTC-आव रायजो जानानै दं गतिके सोलायनायखौ गोनांथार सोलायनाया गोनां परिबर्तना गोनां आरो जोंनो गोरों मानसि नांगौ जों प्रमद बर'खौ जों सायख'नानै लानाय जाबाय धन्यबाद कन्ट्रेक्टर जानानै कन्ट्रेक्टरफोर दानानै जों इउपिपिएलआव जोबजान होनांगौनि खारनानो जाहैबाय जों बहुद बार खामानि बिब्लाबो मोना आरो जिखिनि लाइबिलिटिस दं बेखौबो जोङो बिबाबो मोना बारे बारे बिबाय थानांगौ जों बिबाबो सिलिगुरि बहाबा पेमेन्ट लानो थाखाय जोङो खारदावब्लाबो लिस्ट बानायनानै लिस्टआनो सफैनो रोङा दा थिग बेबायदिनो जों आसा खालामै बहुद दिन थांनायनि उनाव जों सानबाय दाना दा मा साननानै बियो बिलखौ जोंनो होआ जोंनि ग्रुप बा जों थिखादारफोरनो मिडिल टाइपनि थिखादारफोरनो दा बे थिखादारफोरखौ जेनेबा गावनि पार्टि नंगौ नङा साननानै खालामो ना मायो जों बेखौ मिथिनो रोंला जोंनि गेजेर खन्द'नि थिखादारफोरखौ बुथारनानै दोनजोबनाय बायदि खालामबाय दा बिनि थाखायनो जोङो मोनसे पार्टि सायख'नानै लानांगौ गोनां जाहैबाय दिनै जों इउपिपिएलखौ सायख'नानै लानांगौ जाहैदों बेवहाय हाबनांगौ बायद' जाहैदों जि पार्टियाव गैयाब्ला थिखादारखौ मैलु दोना बे मैलु दोनैनि थाखायनो जोङो बे इउपिपिएलआव हाबनांगौ जाहैदों मोनसे पार्टियाव थानानैसो जों एसे खामानि मावनानै जानो हासिगोन खोमा साननानै जों बे इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट होनो गोनां जानाय खारना बेनो दा बिनिखायनो जोंनि कन्ट्रेक्टरफोरखौबो जोंनि मिडिल क्लासनि कन्ट्रेक्टरफोरखौबो आंनि बे मिडिया दारैनो अनुरद खालामो जे जाहाथे बै जोंनि मिडिल कन्ट्रेक्टरफ्राबो जोंजों जगाजग बा जगदान होफालायनानै इउपिपिएलखौ सापर्ट होनानै देरहासार खालामनानै जाहाथे खामानि दामानि मोजाङै मोजां मावलांनानै मोनजालाङो आरो जोंनि लाइबिलिटिस जेसेबां दं बेफोरखौ जों प्रमद सारनिफ्राय मोननो हायो बिनि थाखायनो जों इउपिपिएलखौ फुरायै गोसो मोदोमै जों जगदान होनाय जासिगोन नोंथांमोननि गेजेराव रायजोआरि खोलोमनि थिखादारफोर दं नोंथांमोननि गेजेराव रायजोआ स्टेट लेभेलनि थिखादारफोर दं जोंनो स्टेट लेभेलनिबो थिखादार आरो प्लास बिटिसिनि जों अल आसाम जोङो क्लास 1A जोङो अल आसाम मावनो हायो दा जों अल आसाम खामानि मावनो हायो नालाय जों BTC-आवबो हायो दा BTC-नि खामानि लानायावसो जोंहा गोदोनानै थानाय जादों जिखिनि जों खामानि मावदों बे लाइबिलिटिसखौनो चिफ सारा जोंनो हरा दस्रानो हरो खिन्थु जोंनो हरा दा मा खारनाव हरा साप्लाइनोल' हरो ना सोरनो हरो फैसाया जेला फैयो होनबानो जोबो दा जोबनायनि थाखायनो बिलखौ जों मोननो हायै जायो दा मा बबाव हरो जोंथ' बेखौ मिथिला दा बे मोनैनि थाखायनो जोङो दुखु जायो दुखु जाब्लाबोथ' जेबो बुंनो हालिया दा सारमोनखौ रिकुवेस्ट खालामब्लाबो रिकुवेस्टखौ ओरैनो खोनासङो ओरैनो हगारो बिनि थाखायनो जों दा मा होनो रिकुवेस्ट खालामबाबो मोनैनि थाखायनो जोङो दिनै बाध्यजों बे पार्टिखौ नागारनानै जों दस्रा पार्टियाव माबा खालामनांगौ जाहैबाय गोदो जोंबो बै समनिफ्राय 10 बोसोर 15 बोसोर भट होबोनानै दिनैसिम जों जेबो माबा मोनाखै अनसुंथाइ मोनाखै जेबो सुजुग सुबिदा मोनाखै जों बेकार समस्याखौ जोङो बेकार समस्या होननानैसो जों कन्ट्राक्ट खामानि मावनानै जादोंमोन खिन्थु दिनै बेकार समस्या जानानैबो जों कन्ट्राक्ट मावनानैबो जोंनि बे लाइबिलिटिसफोरखौ मोननो हायाखै मोननो हायैनि थाखाय जों बहुद दिन दार जानानै थादों सोरनोबा जों माबा मोनसे होनो हायाखै दा बेबायदि खारनाव जोंखौ हयथ' पार्टियाव थायैखाय जोंखौ मिडिल मानसि होननानै जोंखौ गण्य खालामैखाय जों सोरबा मोनसे गभर्नमेन्टजों थाफानानैसो जोङो खामानिखौ मावनो हासिगोन साननानै जों दिनै इउपिपिएलखौनो सायख'नानै लानो बाध्य जादों जे बिथांमोनहा बिसायख'थि फोसावनाय मेलफ्राव जि बुंबाय थायो थिखादारफोरखौ जोंसो मानसि खालामदों बिथांमोना जोंसो खामानि होदों आरो बिथांमोना जोंनि थाखाय धोनि जागोन होननानै बिथांमोना बिसायख'थि फोसावनाय मेलाव मुं सुयो बे बिथिङाव नोंथांमोननि बे गोदानै दाजानाय कन्ट्राक्टर ग्रुपआ मा बुंनो सानदों मेल मिटिङाव जिবিলাক होनबाय थायो जोंसो मानसि खालामदों खुगाजों मानसि खालामदों होनबाथ' जानाय नङा खामानि होनांगोन फैसा होनांगोन सब किसु खालामनांगोन दिनै जों खामानि मावदों बे फैसाखौ टाइम टु टाइम जुदि पेमेन्ट होयोमोनब्ला मानसिया जागौमोन खिन्थु जोंथ' टाइम टु टाइम फैसाखौ मोनाखै बिसोर ओरैनो खुगाजों जों मानसि खालामदों होनबा जोंखौबोथ' मानसि बादि नुनांगोन ना
सासे सानैल'खौल'सो मानसि खालामो जोङो खामानि मावनानै फैसा मोनोमोनब्ला जों मानो दिनै दस्रायाव बास्लायनांगौ बा जों मानो पार्टिजों गोरोबनांगौ जानो जों गेजेरावनो थागौमोन दिनै जों फैसा मोनैनि थाखायनो लाइबिलिटिस थानायनि थाखायनो जोंखौ माने ओरैबायदि मा खालामो माने थिखादार बादिखौनो खालामा मैल्यखौनो खालामा बिनि थाखायनो जों दिनै थिखादारफ्रा जुदि रावबो पार्टिजों थायालासेनो थाबाय थायोबा जों खुनु मैल्य खालामजानाय नङा साननानै दिनै जोङो इउपिपिएल पार्टिजों दिनै गोदान सरकारजों फुराना सरकाराथ' जोंनो होखानाय नंला मालाबाबो होआ बिसोर फैबाबो होआ फैयाबाबो होआ गतिके जों सोरबा पार्टिजों थानानै खामानि मावाबा जों बे लाइबिलिटिसखौ मोननाय नंला खामानि दामानि मोजाङै मावनानै मोनजालांनाय नंला साननानै दिनै जोङो इउपिपिएलखौनो मोजां माबानानै सापर्ट होबाय